समाजारि दाथायजों दाजानाय दोरोङारि दाजानाय दोरोङारि सावगारिनिफ्राय लानानै गोदान मुगानि एजेन्सि गोनां बिफा गाहाय समाजनि दोरोङारि बिबान जाबसिननायनि हेंथा होनो हानाय गोख्रों सिनायथिखौ दिन्थिनायसिम बर' थुनलाइया समाजाव आइजोफोरनि सोलायबोनाय थाथायखौ दिन्थिदों। दिनैनि बे सावरायमेलाव आं बर' थुनलाइयाव आइजोफोरनि सोलायबोनाय सावगारिनि सायाव सावरायनो लादों। बर' लिरगिरिफोरनि गिबि थुनलाइफोरनिफ्राय लानानै आथिखालनि बर' आइजो लिरगिरिफोरनि लिरनायसिम आइजोफोरनि सावगारिखौ नायोब्ला जों नुनो मोनगोन आइजोफोरा एखुथा थामहिनबा मार्जिनेल, नेरसोनारि थामहिनबा सिम्बलिक आरो आदर्श गोनां थामहिनबा आइडियलाइज्ड महरनिफ्राय बारग'नानै समाजनि नेमखान्थिफोरनि सायाव सोंथि दैखांनाय, हेंथा होनाय आरो गोदान ओंथि बेखेवग्रा सांग्रां आरो आबुं सुबुं जाहैनो हादों। जों बयबो बिरगोस्रि सिख्ला आरो गाम्बारि सिख्लामोन बायदि खिरिमिनारि आइजोफोरनि सोमोन्दै खोनाबोदों आरो फरायबोदों। बिसोर गोदोनि बर' आइजोफोरखौ गेदेमा गोहोफोरनि हेंथायै गसंनो हानाय, गिनो रोङै आरो दावहारु जोहोलावजो महरै दिन्थिनाय सल'बाथानि आयदा। बबेखानि गिबि बर' थुनलाइ जर'खायै चित्तरन्जन मुसाहारि आरो नीलकमल ब्रह्ममोन बायदि गागि लिरगिरिफोरनि समाजारि सल'मा आरो सुंद' सल'फोरखौ बिजिरनानै नायब्ला मोनसे सोंलु बेरखाङो। बिथांमोननि समाव बर' समाजनि थाखाय आइजोफोरखौ गाव गावनि राव गोनां साहस गोनां जोहोलावजो महरै साननाया गोब्राबमोन नामा? Were such characters imaginable only in legends of distant past? जोंनि गिबि थुनलाइयाव आइजोफोरखौ बांसिनै सिरि सिरियै खस्थ' सहायनाय बर' हारिमु आरो दोरोंनि नेरसोन एबा फोजौखांनायनि गोनांथि गोनां सुबुं महरै दिन्थिनाय जादोंमोन। बेफोराव आइजोफोरा खस्थ' एबा अन्यायखौ सिरि सिरि सहायनो गोनां जायो आरो सल'नि रिजल्युसन जोबथा या रेजिस्टेन्स एबा हेंथानि जोहै नङा सहायनायनि गेजेरजोंसो फैयो। बिसोरनि गुनखौ एजेन्सिनि गेजेरजों नङा धैर्य आरो फोथायथिनि सायाव बिजिरनाय जायो। बिदिन्थि महरै जों चित्तरन्जन मुसाहारि बिथांनि बिखाया गावो खुगाया गेवा 1972 मायथाइनि सल'मानि सानै आइजो आखुफोर थामहिनबा कल्पना आरो शान्तिखौ लानो हायो। कल्पनाया सासे धोनि दंफां फालांगिरिनि समायना फिसाजो जायखौ बिनि बिमा बिफाया जोबोद अनो, जायहा गावनि समायना महरखौ लानानै अहंकार दं आरो जाय लिरगिरिनि रावाव हाजार हाजार हौवाखौ गन्थङाव हमनानै फिदिंनो हागौ। गुबुन फारसेथिं शान्तिया सासे मावरिया जाय गावनि बिदा सुशान्तजों थायो, जाय बिफां गायो, खन्थाइ लिरो, मिथिंगाखौ फुजियो आरो जायनि लिरगिरिनि रावाव आखला जिनित गैया। जेराव शान्तिया अजितखौ थार गोसोजों मोजां मोननानै अजितनि थाखाय गावनि मेगननि कर्नियाखौबो बावसोमो आरो हारसिंनो सहायजोबो, कल्पनाखौ मोजां मोनलायनायनि बेलायाव सासे सेल्फिश अपरचुनिस्ट महरै दिन्थिनाय जादों। जेराव शान्तिनि मोजां मोननाया थार, कल्पनानि मोजां मोननाया नंखाय, सा साज्रां। शान्तिखौ बरनायनो जेराव सती, साबित्री, बेउला आरो बायदि मुं मख'नानै बिखौ बावसोमनायनि नेरसोन महरै दिन्थिनाय जादों, बेहायनो कल्पनानि बेलायाव बिनि फोथाय खेबस' फोलाग्रा आखुखौ बरनायनो बेमा, जिबौ गांसोम बायदि सोदोबफोरखौ बाहायनाय जादों। शान्तिया जुदि सासे आदर्श आइजोब्ला महर गोसा कल्पनाया बिनि उल्था। शान्ति बायदिनो सासे आइडेल बर' आइजो नुबावो जों मुसाहारि बिथांनिनो गुबुन गांसे सल'मा जुजाइनि अराव।
जुजाइनि अराव आलायस्रिखौ मालायबादि बुंलाबायै मोजां हिन्जाव होननानै खोन्थादों। अदेबानि बिनि सालायाव लागाम दं। बिनि महर मोखां आरो आखल आखुफोरनि सोमोन्दो लिरगिरिया ओरैबायदि लिरदों। गेस्रेम राव, साम' बायदि थाबायनाय, मोजां सोमोन्दो लानाय, हाबा हुखा आखा फाखा, आलासि फुजिनायाव बारग'नाय। थामहिनबा सान्थिया लेखा गोरों आइडियेल बर' आइजोब्ला आलायस्रिया गामिनि दोरोङारि आइडियेल आइजो। सानैबो सिरि सिरियै खस्थ' आरो दुखु सहायो। आरो नायबावनो हायो जों नीलकमल ब्रह्म बिथांनि सुंद' सल'फोराव आइजोफोरनि एसे आलादा सावगारिखौ। बिथांनि सुंद' सल'फोराव बर' आइजोफोरखौ रां खामायनाय आरो फालांगियारि खामानिफोराव नांथाबना थानाय मोननाय जादों। अदेबानि बिसोरनि आखायाव मोनसे रोखोमनि एजेन्सि थानाय बायदि मोनो। हर गेजेरनि ट्रेजिकमेडियाव सोमबावस्रिया गुबुननि न'आव खामानि मावनानै गावनि न'खरखौ नायो। बेहेराव गोरिब न'खरनि फिसाजो मैराथिया हरबिलासनि न'आव बैनाङो। आब' दुरमाव मुंनि सल'आव जों सासे फिसाय गारजानाय निखावरि आइजोनि जौ फाननानै जिउ खांनायखौ नुयो। नीलकमल ब्रह्म बिथांनि सुंद' सल'फोराव बेबायदिनो जों बानस्रि, बालेंस्रि, मेलिन्दा आरो अरुणामोन बायदि गोबां इन्डिपेन्डेन्ट आरो एजेन्सि गोनां आइजोफोर नुबावो। नाथाय बिसोर साफ्रोमबो आखुनि इन्डिपेन्डेन्स आरो रांखान्थियारि उदांस्रिया मोनसे बेसेननि सोलाय फैदों। सोमबावस्रि, मैराथि, दुरमाव, बालेंस्रि, बानस्रि आरो मेलिन्दा मोनहा गाव गावनि उदांस्रिनि बेसेनखौ गाव गावनि देहाजों सुफुंनाङो। नङाब्ला हौवाफोरनि लुबैसुला आखुनि बोलि जानाङो। जेन' मिथिंगायानो बिसोरनि उदांस्रिखौ गनाया, जेन' समाजानो बिसोरबायदि आइजोफोरनो रांखान्थियारि उदांस्रिनि थाखाय जेबो राहा दोनाखै। बे गिबि थुनलाइफोराव आइजोफोरनि सावगारिखौ मोजाङै नायोब्ला गेजेर मुगानि इउरपनि थुनलाइयाव आइजोफोरनो होनाय मोनथाम बिफावनि बाथ्रा गोसोआव फैयो। बे बिफावफोरा जादों, सेथियाव गावनि जिउखौ इसोरनो बावनाय नान, नैथियाव जादों सोरनिबा फिसाजो, बिनानाव, बिसि एबा बिमा आरो थामथियाव जादों उदां थानो रोंग्रा देहा फालांगि। रावनिबो फिसाजो, बिनानाव, बिसि एबा बिमा नङै रांखान्थि महरै उदां आइजोफोरखौ बिफा गाहाय समाजा गाज्रि नोजोरजों नायोमोन आरो थुनलाइयावबो नेगेटिभ बिफाव होयोमोन। बेबादिनो गिबि बर' थुनलाइयाव बांसिन आइजोफोरखौ गोथारथि, अननाय, नैतिकता, आब्रुथि, दोरों आरो आइजो माहारिनि आदर्श नेरसोन महरै आरो नङाब्ला गाज्रि लामा लानाय एबा गोग्लैसोनानै थानाय आइजो महरै दिन्थिनाय जादों, जाय बोसोनखान्थियारि सानखांनाय आरो बै समनि रिफर्मिस्ट सावरायनायखौ थुलुंगा होदोंमोन। आइजोफोरखौ गाहायै इन्डिभिजुवेलिस्टिक आखु महरै दिन्थियालाबानो मोनसे कालेक्टिभ कालचारेल आइडियेलनि गेजेरजों दिन्थिनाय जाबोदों। बुंनो थाङोब्ला बै लिरगिरिफोरनि सोरजिनाय बर' थुनलाइयाव आइजो माहारिया गोबां जायगा मोनबोदोंब्लाबो राव गैयै एबा गारां गैयै, गाव सिनायथि गैयै बिफा गाहाय समाजा इमेजिन खालामनाय आयदा महरैल'। समनि गुस्लायनायजों बर' थुनलाइया गोबां महर लाबोबाय आरो आइजोफोरनि सावगारियाबो सोलायबोबाय। मख'जाथावसिन सोलायनाया फैदों बर' आइजो लिरगिरिफोरनि जौगानायजों। आइजो लिरगिरिफोरनि खन्थाइ आरो सल'फोराव बेरखांदों आइजोफोरनि गाराङाव फोरमायनाय आइजोफोरनि गोसोनि बाथ्रा, संसार जानायनि बाथ्रा आरो गांनाय उखैनायनि बाथ्रा।
गाव गाराङाव गावनि मोनदांथिफोरखौ फोरमायनायाव जेन' बर' थुनलाइनि आइजोफोरा गोदान गां मोनदों आरो धीर्ज ज्योति बायदि बुंनो हादों दिनैसो जों जानो नागिरदों दिनैसो जोंनि गोरबोआव गां रज'नो नागिरदों गां रज'दों जिउनि सैथोखौ गनायनो फोरमायनो आरो नाजावनो बे जाहोनावनो आथिखालनि आइजोफोरनि रेबगननिफ्राय बोहैनाय थुनलाइफोराव आइजोनि आखुखौ बांसिन गोथौथि गोनां नुनो मोनो आइजोनि गाराङाव आइजोनि सिनायथिया ओंथि गोनांसिन महरै बेरखाङो आरो बिनि गेजेरजोंनो सोमजिदों समाजनि माखासे थिखानाय खान्थिनि फारसे होबथानाय जेराव जनिल कुमार ब्रह्म बिथांनि अर्गेयाव आदुंगारि अर्गेया मोनसे केरिकेचारनि आयदा जायो बेहायनो उत्तरा बसुमतारिनि आदुंगारि सल'आ मोनसे गोख्रों समाजारि बिबुंथि होयो बसुमतारिनि सल'आ मोनसे सोंलुजों जागायो आदुंगारि सोदोबहा मानो जोला आथोन गैया बिनि फिनखौ बिथाङा गावनो होयो हौवाफोरनि बेलायाव नाथाय जेबो दारि खमा गैया बैसोआ जेसेबांखि जाया मानो सिख्ला गोरलैसो जात बासि बासि नागिरनानै हाबा खालामनो हायो बिब्दिखायनो नामा आदुंगारि आदुंगारा जाया सासे आइजोनि लुबैनाय सिमां आरो बिफोर फेलें जानायनि गोसोनि दाहाखौ जों आदुंगारि पुर्णिमानाव नुनो मोनो जनिल कुमार ब्रह्मआ अर्गेनि महरखौ जोबोद गाज्रि होननानै फोरमायदों बिदिनो चित्तरन्जन मुसाहारि आरो नीलकमल ब्रह्म बिथांमोननि सल'फ्रावबो आइजो आखुनि महर मुस्रिखौ बरनायनाया थाथारोमोन नाथाय आइजो लिरगिरिफोरनि सल'फ्राव जेराव आइजोनि साननाय सिमां आरो मोनदांथियासो गोनांथि दं बेहाय आइजोनि महर मुस्रिखौ बरनायनाया बेकसिट लायो उत्तरा बसुमतारिनि आदुंगारियाव पुर्णिमानि गांनाय उखैनायफ्रासो सल'नि गोनां आयदा जायो जयश्री बर'नि सुंद' सल'फोर जेरै दैजि नार्जारी दखना थावसि आरो सोरखिनि बेंखनाव मिसेस दुर्लायावबो महर मोखांनि बाथ्रा खेबसेबो बेरखाङा आं बुंनो नाजानाय बाथ्राया जादों बुहुमनि गासिबो समाजाव समायनाथि एबा बिउटिनि मानदान्दाखौ बिफा गाहाय समाजानो थि खालामो आरो खन्थाइ सल' एबा गुबुन थुनलाइनि जोहै गोसारहोयो बेबायदिनो जों हौवा लिरगिरिफोरनि थुनलाइखौ बिजिरोब्ला बर' आइजोनि मोनसे स्टेन्डार्ड अफ बिउटिखौ सोमजिहोनाय आरो गोसारहोनायखौ नुनो मोनो बर' आइजो लिरगिरिफोरनि सोरजिनाय थुनलाइफ्राव नाथाय आइजोनि समायनाथिया सल'नि थाखायबो प्रायरिटि नङा आरो आखुनि सोमोन्दोबो जेबो फोरमाया गमामायैनो धीरजुआ जोंख्लि आदुंगारिनि स्वयंवराव लिरमारदों बिजाबनिफ्राय बुंदों आङो बिनि महरखौ बरनायनांगौ होननानै आं साना मानो होनोब्ला लिरगिरिफ्रा हिन्जावफोरनि महर बरनायनायखौ नुबा रागा जोंदावखायोसो आं बेहाय जों धीरजुनि गाराङाव थुनलाइयाव आइजोनि महरखौ प्रायरिटि होनानै आइजोनि गारांखौ आइजोनि भइसखौ बेरखांहोनो खाबु होयिखौ हेंथा होनाय नुनो मोनो आदुंगारिया समाजनि नेमखान्थिफोरजों भुगिनांनो गोनां जायोब्ला गुबुन आइजोफोराबो बिफा गाहाय समाजनि बायदि एक्सपेक्टेशन्सजों नाख्रेबजायो बेयो खालि बर' आइजोफोरनि थाखायल' नङा गासै बुहुमनि आइजोफोरनि थाखाय मोनसे जेंना बे इउनिभार्सेलिस्ट टेन्डेन्सिखौबो जों आथिखालनि बर' आइजोफोरनि थुनलाइयाव नुनो मोनो जों अनजुनि आं माब्रै दं दासों मुंनि खन्थाइयाव मोनसे बुहुमनां देंखोखौ नुनो मोनो जेराव बिथाङा आइजोफोरनि मोगा मोगि जानांनाय गुवार दुखु दाहा आरो जेंनाफोरखौ फोरमायदों फोरमायसेयावबो बिथाङा नाथाय खोनासंग्राफोरनो सोंलु सोंनायनि मोन्थायखौ होआखै बिथाङा बुङो आं माब्रै दं नोंसोर दासों
आं थैयै थैयै थांनानै दं ना सिमां मिजिंफोरनि गोथै सह'फोरखौ गोबाख्रबनानै गबनानै दं गोरबोनि गोजा दैमायाव नोंसोर दा सोंथार। बे खन्थाइयाव बिथाङा आइजोफोरनि जुग जुग भुगिनांनाय जेंनाखौ मख'यो। आइजोनि अख्राङाव दाउ बायदि उदाङै बिरनो लुबैनायखौ फोरमायो आरो बेजों लोगोसे आइजोनि गोमानाय एजेन्सिखौ सेनानै लाफिनो। आं माब्रै दं नोंसोर दा सों बुंनानै जेन' बिथाङा आइजोनि थाखाय गाव जेब्ला फोरमायनो गोसो अब्ला फोरमायनो हानाय गोहोखौ सेनानै लादों। अदेबानि आइजोआ गावनि हालोदखौ फोरमायनो सोरनिबा सोंलुनि गोनांथि गैलिया। मानोना फोरमायिया गावनि गोसोनि सायावसो सोनारो। अन्जुनि खन्थाइयाव जों इनायनि हेंथा, इक'लजिकेल क्राइसिसनि बेरेखा आरो हिंसाखौ सोंखारिनाय आइजोनि गोख्रों आरो गोहोनां रावखौ खोनानो मोनो, जाय रावखौ दैखांनो थाखाय समाजनि गनायथि नाङा। गुसुङै बुंनो थाङोब्ला जों बर' आइजोफोरनि थुनलाइयारि सोरजिनायफोरनि गेजेरजों बर' थुनलाइयाव रिप्रेजेन्टेशननि गोदान दाहार जाखांनायखौ नुनो मोनो। आइजोफोरखौ फोजौखांनायनि गोनांथि जानाय गादबजानाय आरो भुगिनांनाय एबा गोरोन्थि लामा सुरनाय सुबुं महरैल' दिन्थिनाय जालिया, नाथाय गावबागावनि उदां गारां गोनां सुबुं महरैबो दिन्थिनाय जासै। बेजोंनो आं फोजोबसै। गोजोन्थों।